हेल' लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनो हायिया स' लोगोफोर दिनै गोसोआ थानो हाथारैनि नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनाय जाबाय। ओमफ्राय आं बे भिडिअखौ खालामनो खालामा होनना सानबाय थादोंमोन गोसोआव, बाट मा खालामनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामसै होननानै बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ बबेनिफ्राय स्टार्ट खालामगोन बेखौ नागिरना मोनाखै आङो, माने लामाखौ नागिरना मोनाखै। ओमफ्राय भिडिअखौ जागायनायनि सिगां आरो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनि आङो। मा होनो, आंनि भिडिअआव सोरबा कमेन्टआव बुंहरदों नोंथांनि भिडिअआ संख्रि फानलु नाङा होनो। स' लोगोफोर, आं खावलायनो सानो नोंसोरखौ आंनि भिडिअआव संख्रि फानलु नाङाबा नोंथांमोना संख्रि फानलु फोनांनानै भिडिअखौ नायलांबानो जाबाय। थ' बिदिब्ला माने भिडिअआ ओरैबायदि जाहैबाय, साख्रिया मोनदों सोरहाबा, ओमफ्राय रायजादों सोरहाबा। माने ओरैबायदि जादों, दा जोंथ' बेखार सेंग्रा नालाय, ओमफ्राय दा गामियाव सोरबा साख्रि मोनबाय। दाखालिसो आसाम पुलिसजों कामान्ड'नि रिजाल्ट होखांबाय नालाय, बेयाव सोरबा मोनबाय। ओमफ्राय दा जोंहा बेखार नालाय, दा बिमा बिफाजों रायजाबाय जोंहा। बिनिनो सायाव आङो सावरायगोन एसे। ओमफ्राय मा होनो, दाखालिबो ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि जालांबाय, बेयावबो रायजाबाय न'आव। ओमफ्राय रायजादोंबाबो आं जेबो सानाखै, ओरै सोनानै ओरै हरो आङो। बिमानि रायनोबाबो अबयसे गोरोन्थियानो आंनिखा नालाय, एप्लाइ खालामाखैमोन आङो। स' बेयावबो रायजालायबाय। ओमफ्राय दाखालिबो कामान्ड'निजों आरो आसाम पुलिसनिबो होबाय नालाय, बेयावबो होजाबाय न'आव रायजानाया सुख गैयिनो। ओमफ्राय माथो बुंबावनो, सिरि थानांबाय। ओमफ्राय दा आरो फैगासिनो माबानि मा होनो, ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि रिजाल्ट। दा इयावबो दंबावोसो बालाबोसे रायजानो। स' लोगोफोर, आं भिडिअखौ बिनि थाखायनो खालामनो सानदोंमोन आरो बेनिनो खालामखादों आङो। माने सोरहाबा मोनदों साख्रि, सोरहाबा रायजादों, बेनिनो भिडिअ'। आंनि भिउवार्स नोंथांमोना जायफोरा मा होनो अनलाइन खालामाखैमोनबा, मा होनो इन्टारभिउखौ होदोंब्लाबो साक्सेस जानो हायाखैबा रिजाल्ट मोजां जानो हायाखै, बे समाव नोंथांमोना बिमा बिफाजों माबायदि रेसपन्स मोनदों नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय। आंबो एसे खोनासंनो लुगैदों, ना आंल' रायजादों ना गुबुनाबो, नोंसोरबो रायजादों ना गुबुनाबो रायजादों, आं बेखौ मिथिनो लुगैदों। थारमाने बिनि थाखायनो न'आव एसे रायजाबाय दङ। मा होनो, दा ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि रिजाल्ट होखांनानै थांब्लासो एसे सान्ति जासिगोन थारमाने। बेनिखायनो स' लोगोफोर, भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामदो, आरो जेसेबां हायो एसेबां लोगोफोरनो शेयार खालाम। आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोर गोदान फैदों, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।